हेल' रायजोफोर, आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे इम्पर्टेन्ट खोथा आं नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों। भिडिअखौ नोंथांमोना फुरायै नायलांजोबो, आङो बेखौनो खावलायनाय थाबाय। आरो चेनेलाव गोदानबा नोंथांमोना जायफोर चेनेलाव गोदान बेयो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौबो थुना हो। आङो बेनिखायनो दा मोनसे दाख्लै 1 तारिख सेप्तेम्बराव टिचार्स डे प्रग्रामाव सासे जोंना उन्दै गथ' फंबाया जे रोजाबनाय अखिल दैमारि, बे मेथाइया रूपक ताल। बिथाङा जोबोद मोजां मोनसे गोदै गारांजों रोजाबदों। बे मेथाइया जाहैबाय बर' हारिनि सायाव जोबोद रिलेटेड दङ। अब्ला आं नोंथांमोननो बे मेथाइखौ जे होग्रोनो सानबाय, नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांग्रोदो।
रायजोफोर, नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों भिडिअखौ नुबाय। बे फंबायनि खननाय मेथाइया जोबोद हारिनि थाखाय, जोंनि बर' हारिनि थाखाय मस्ट इम्परटेन्ट आरो जोबोद जोंनि दा हारियाव जेन खौसेथि गैयै आरो दाङाबाजि जे बोराबलायनाय बखिलायनाय आरो नै दा जोंना मानाव गेदेर सार रन्जन दैमारि बे मेथाइ गिताव जोबथा मिनिंफुल हाबदों। नोंथांमोना बे गितखौ, बे गानखौ नोंथांमोना मा रोखोम बुजिदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायनो हरनो हागोन आरो शेयार खालामना हो, जाहाथे बे मेथाइया जोंनि BTC आव बै माखासे जोंनिनो सार दैदेनगिरिमोनहा बे मेथाइखौ नुनानै माखासे गोसोआव नाङो, आङो बेखौनो खावलायदों। रायजोफोर, नोंथांमोनहा बे गितखौ खोनासं। बे फंबायनि खननाय भइसआबो जोबोद मोजां जादों, मेल'डियास गदों आरो लिरिक्स लिरगिरि जा सोर लिरदों बे लिरगिरिखौ आङो साबायखर जासिदों आरो खनग्रा जोंना फंबाय अखिल दैमारि, बेखौबो आङो खुलुमनायखौ जासि